जोङो जोंनि लाइमोन गांखं, सेन्ट्रेल लाइमोन गांखं आरो माइनरिटि सेलनि जि गांखं सेन्ट्रेलनि मोननैजों लोगो लानानै जोङो गसाइगावनिफ्राय माजबादसिम मोनसे माने हाबाफारि लादों, चलो बिटिसि पाल्टाइ चाचा चाचिर बारि जाय। मानोना थांनाय बाराव हाग्रामा महिलारिया मुसलमान समाजनि 80% माने आउट अफ 5,50,000 माने भट, बिनिनो 4 लाख माने 25,000सो भट, हारसिङैनो 80% भट लानानै बांगाल माने मुसलमानफोरनि बिथाङा माने बिसोरखौ थगायदों। दा हानि पात्ता होगोन होनना बुंदोंमोन, हानि पात्ता मोनसेबो होआखै, এটাও মানে মাটি পাত্তা দিয়া নাই। আৰু কৈছিলে কি আমি মুছলমানসকলক নিৰাপত্তা দিম, আদিবাসী ভাইসকলক নিৰাপত্তা দিম বুলি কৈছিল, মুঠেই দিয়া নাই। আদিবাসী আৰু বড়ো লগৰ সংঘাতেই হ'ল আৰু माने मा जाबाय, माबा मुसलमानफोरखौ मस्जिद बुख्रुबलायनायसिम आरो श्रीरामपुराव बिराद गाज्रि हाबाफारिसिम बिसिमहालागै मोनसे थासारिया थांनाय 6 दानाव माने असान्ति मोनसे परिबेसा जोंना माने बिटिसि ओनसोलाव सोलिगासिनो दं। बेखायनो जोङो जिहेथु जोंना सान्तियानो मेन मथ' जोंना इउपिपिएल दोलोना, गतिके सान्तियै थांना थानांगौ, बयजोंबो अनलायनांगौ। आरो बे हाग्रामा बायदि थगायसुला जि राजनितिक दोलो बिपिएफ, बे बिपिएफ दोलोखौ एकदम बुखुनानै एखेबारे ब्रह्मपुत्रआव बा नैबे संकस दैयाव बेखौ गारहरथारनांगौ। बेखायनो गसाइगावआव आं दिनै फार्स्ट गिबि खेबनि थाखाय जोंनि मुसलमान भाइफोरनि न' न' आं हाबदों आरो बिराद सहाय मोनदों। बिथांमोना आंखौ फैगोन होननानै लोब लोब गामिनि मानसिफ्रा नेनानै दङ। आरो रमजान मास, बिथांमोनखौ दिनैनि दिनाव फैनायखौ आरो बिथांमोना आरो बिराद आंखौबो साबायखर बावदों। बे खोथाखौ आं बुंनो हायो जे नैबे फैगौ बिधान सभा इलेकसनाव माने हाग्रामा महिलारिनि जि पार्टि बे एबाराव थानाय नङा आरो बिटिसिखौ जोङो 2 मासनि उनाव जोङो सिफायफिननानै गोदानै जों इलेकसन खालामफिननायनि जोंहा सिमां दङ। बिधानसभा बिसायख'थियाव बेसेबांसो सिट मोननायनि टारगेट दं? जों दिनैहालागै दानि जि जोंनि सिन्था धारा जों होनबायानो जोंहा मुसलमाननि भटखौ जों बिराद आसा खालामदों, बहुद आसा खालामदों। आरो मुसलमानफोरखौ, मुसलमानफ्रा जोंनो भट होगोनखौबो जों दा आन्दाज मोनदों, मानोना बिसोरखौ बिराद थगायबाय दाख्लै। आरो जुदि बर'नि उनावनो जिहेथु मुसलमान 80% माने दाख्लै हाग्रामाया 7,80,000 भट मोनदों, बिनिनो 4.5 लाखआनो मुसलमान जिहेथु। आरो बे 4.5 लाख नङा, जोंनो जुदि 2 लाखबो मुसलमाना भट होयो, 2 लाख खालि आदिबासि आरो मुसलमान लोगो जानानै अननानै जोंनो 2 लाख होबानो हाग्रामाया मोनसेबो सिट देरहाया। हाग्रामाया मोनसेबो सिट देरहाया, बेहा बेबायदि थासारियानो गैया, बिनि पार्टियाव खुनु बिथां गैया। बावैसो नोंथांमोननि एमसिएलए जे खाम्फा बरगयारि बिथाङा बेखौ खाम्फाना खुफा, खुफा बरगयारि, खुफा बरगयारि थांदों जोंनिफ्राय। जोंनाव खाम्फा होननायखौ जों सिनाया। सासे दंफैयोमोन खुफा बरगयारि, बेखौ जों लात मारिनानै फाथायहरदों, बेखौ लात मारिजों मोनायाव थिगसे। आरो सानै सियाल बोराय दंबावो, बिसोरखौबो लात मारिगासिनो दं, थाबैनो मिथिगोन नोंसोरो। बिसोरखौबो माने जोंनि पार्टियाव माने गेसाव बेदर गैया, गेसाव बेदर गैया, बिसोर गेसाव बेदर जानो नागिरबाय थायो। ओंखायनो बिसोरखौ जों खिबुआव जोनानै फाथायहरदों बिसोरखौ। आरो सानै थांबावगोन, बिसोरखौ जोगासिनो दं थांथों होननानै। बिथांमोनजों लोगोसे नोंथांखौबो बिपिएफ दोलोआव जइन जायगा लागोन? आं दा इउपिपिएल खौ बे जोनोमावथ' बिपिएफ आंखौ लांनो हाया, उल्था बिपिएफ खौ आं हारसिङैनो एबार इउपिपिएल आव लाबोजोबगोन। सासेबो बिपिएफ दैदेनगिरि दोननाय नङा। बे राकेश ब्रह्मआ दिनै नोंथांमोननो खोथाखौ होबाय।